खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मोनसे सोमोनांथाव खौरां, हरनि समाव बायजोआव ओंखारनायाव राकेश औवारी मुंनि सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गोदोनायाव हानानै फुख्रियाव गारनानै गालांदों होनना खौरां मोनदों। धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि 1 नं कदमफुरि गामिनि राकेश औवारी मुंनि सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गोदोनायाव हानानै न'नि फुख्रियाव गारनानै गालांदों। थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव राकेश औवारीया जाखां लोंखां उन्दुबायमोन। दसे समनि उनाव राकेश औवारीया बायजोआव ओंखारदोंमोन, नाथाय राकेश औवारीया बायजोआव ओंखारनानै न' सिङाव थाब हाबफैफिननायाव न'खरनि सुबुंफोरा जिंगासिनानै बिथांखौ नागिरबायो। न'खरनि सुबुंफोरा नागिरनाय समाव न'नि सेरनि फुख्रियाव गोजा जानाय नुनो मोनो आरो फुख्रियाव मोजाङै नायोब्ला राकेश औवारीखौ नुनो मोनो। राकेश औवारीखौ फुख्रिनिफ्राय बोखांनायनि उनाव गोबौ हाथियारजों हानायनि सिनखौ नुनो मोनो, नाथाय न'खरनि सुबुंफोरा राकेश औवारीखौ सोर बेबायदि खालामखो मोनथिनो मोनाखै। राकेश औवारीया गाव हारसिं बुथारना लाखोना गुबुना बुथारना गालांखो दासिम जेबो मोनथिनो मोननाय जायाखै। खौरांनि बादिब्ला पुलिसआ राकेश औवारीनि गोथै देहाखौ गुबै जाहोनखौ मोनथिनो थाखाय धेमाजि सोरखारि देहा फाहामसालियाव पस्टमर्टम खालामनो दैथायहरबाय होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव मैया तामुलपुर जिल्ला BPFनि सरासनस्रा मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलाव BPF दोलोखौ मोजां मोननानै कंग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गासै सा-80सो हेफाजाबगिरिफोरा BPF दोलोआव जइन जायो। नाग्रिजुलि BPFनि आफादगिरि जतिन सरकारनि आफादगिरि मासि सामलायनायाव मैया सानजौफुनि 1 रिंगायाव खुंनाय सरासनस्रा मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो। गाहाय नेहाथारि श्याम बाहादुर छेत्रीआ नाग्रिजुलि ब्लक BPFनि गोजाम आफादखौ सिफायनानै BPFनि गोदान नाग्रिजुलि ब्लक दानाय जायो होनना खौरां मोनदों। मैयानि मेलाव BPFनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म, BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा जगदीश सरकार, गणेश कछारी, लाइमोन BPF मिरुनि नेहाथारि जितेन मुसाहारि, अर्गेन सान मुसाहारि, तामुलपुर जिल्ला BPFनि आफादगिरि महेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि सेत्रिचद नार्जारिजों लोगोसे BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो मावफारिफोरा बाहागो लायो होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव गुबुन फारसे आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइन जादों होनना खौरां मोनदों। बिथां UPPL दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर'नि सरकारखौ मोजां मोननानै मिरु लाइमोन BPFनि सोमावसार मुसाहारि, दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारी, टाइपन सरगियारि आरो एन्जेल गयारि बिथांमोना UPPL दोलोआव जइन जादों होनना CM प्रमद बर' बिथाङा मिन्थिहोदों। आरोबाव गुबुन फारसे UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि बिथां राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं। सिडली बिधान सभायाव UPPL राजखान्थि हान्जाजों जुजिनो हानाय रावबो गोहो गैया होनना बिथाङा बुङो। सिडली बिधान सभायाव MP आरो लकसभानि सासे MP थामहिनबा 2 MP दं आरो गुबुन फारसे बे सिडली बिधान सभानि सिङावनो सासे MCLA आरो सासे EM दं, थामहिनबा गोख्रों दैदेनगिरिफोर दं होनना बुङो। आरो UPPL दोलोआ जौगाथायनि थाखाय खामानि मावगासिनो, बेनिखायनो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा UPPL दोलोखौ भट होगोना रोखा होनना बिथाङा बुङो। आरो 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियावबो NDA एबा UPPLआ सरकार बानायगोन आरो BTCआव UPPL दोलोआ खमैबो खनथाम 15 बोसोरनि थाखाय सरकार सालायगोन होनना बिथां राजु नार्जारिया बुङो। आरोबाव खौरां मोनबावनाय जादों दि भेरगाव ब्लक नागासुब BCDCनि सिङाव थानाय 3 नं आमुगुरियाव EM दावबायसा बर'जों गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जइन जादों होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव खौरां। दाखालै बिस्थिबारखालि बिमा आरो फिसाजोआ दिगारु दैसायाव बाज्रुमना फोथैना लानो नाजादोंमोन। बेयावनो बिमाखौ रैखा खालामनो हाबाय, नाथाय फिसाजोखौ बासियासै होनना खौरां मोनदों। सानैनिबो सिनायथिखौ बबिता सामसि आरो बिनि फिसाजोखौ मिनाति सामसि होनना सिनायथिनाय जायो, जाय उरल कैलासपुरनि थागिरिमोन होनना मिथिनाय जायो। खौरांनि गेजेरजों सनापुर पुलिस स्टेशना बुङोदि जायगानि सुबुंफोरा दैसायाव बाज्रुमनाय सानै बिमा फिसाखौ नुनानै जाथायखौ मोनथियो। सासे सुबुं जाय नावआव 1 किल'मिटारसो गोजानाव दंमोन, बियो गोख्रै नुसनो आरो बासायो। सानैखौबो सनापुर जिल्ला देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव फिसाजो मिनाति सामसिखौ थैनाय फोसावो आरो बिमा बबिता सामसिखौ बासायनायनि खौरां मोननाय जायो। जायगानि सुबुंफोरा फोरमायोदि बिमा बबिता सामसिया खर'नि जेंना दं होनना फोरमायो। पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनो थाखाय जागायबाय होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं मैया शुक्रबाराव मध्य प्रदेशआव बिस गोनां गेस लिक जानायनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोनदों।
बे जाथाया छतरपुर जिल्लायाव जादोंमोन। थैनायफोरनि सिनायथिखौ शेख उल्लाफ, शेख असलम, शेख वासिर आरो मुन्ना कुशवाहा होनना सिनायथिनाय जायो। जाथायनि उनाव डेड बडिखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। पस्टमर्टमनि उनावसो थैनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो मोननाय जागोन होनना खौरां मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।